फोरमायलांदों माननीय गेदेर एल के आडबाणी सारा जेलानाखि भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव दावहा जादोंमोन बै समनि जोंनि बिएलटिनि दैदेनगिरि बिएलटिनि चेयारमेन माननीय गेदेर हाग्रामा बसुमतारी होननानै बे बिजाबाव लिरदों। हाग्रामा बसुमतारी हयथ' बिथाङा बिएलटिआव थानाय समाव बसुमतारी टाइटेल लादोंमोन खोमा जे बिथाङा बाव लिरदों भारत आरो पाकिस्ताना जेला जुद्ध जायोमोन अब्ला जोंनि दैदेनगिरि माननीय गेदेर हाग्रामा महिलारी सारा भारत सरकारनि जानानै पाकिस्तानजों भारत सरकारखौ सहाय खालामनाय भारत देशखौ सहाय खालामनाय बे बाथ्राखौ जेला बुंदों फोरमायदों अब्ला भारतनि गोबां दैदेनगिरि बिथांमोननि गोसोखौ जै खालामनो हादों होननानै बे बिजाबाव लिरनानै गालांदों। खुलुमबाय, नमस्कार। আজি মোৰ হাতত এখন কিতাপ আছে মাই কান্ট্রি মাই লাইফ। এখন কিতাপ বায়োগ্রাফি অফ ফর্মার ডেপুটি প্ৰাইম মিনিষ্টাৰ এল কে আডবাণী সাৰৰ তেখেতে নিজৰ লিখা। দিनै आं नोंथांमोननो माखासे खोथा फोरमायनानै होनि। बे बिजाबा जाहैबाय माय कान्ट्री माय लाइफ आरो बे बिजाबा बायोग्राफि बुक फर्मार डेपुटी प्राइम मिनिस्टार अफ इन्डिया एल के आडबाणी सारनि। दा बिथाङा बे बिजाबखौ गावनो लिरनाय आरो बे बिजाबखौ नैबाव फरवार्ड खालामदों बाय अटल बिहारी वाजपेयी बिथाङा प्राइम मिनिस्टारमोन बिथाङा फरवार्ड खालामदों। बिथाङा सासे गेदेमा सुबुं। दा आं नोंथांमोननो फोरमायनानै होनो नागिरदों बे बिजाबा माय कान्ट्री माय लाइफ बायोग्राफि बिजाब आरो बे बिजाबखौ एल के आडबाणी सार बिथाङा गावनो लिरलांनाय। दा जोंनो जोबोद गोग्गाथाव बाथ्राया जाहैबाय बिथांनि बायोग्राफि बिजाबाव जोंनि सासे गेदेमा सुबुंनि नाम दङ आरो सोर गेदेमा सुबुंनि नाम दङ आं नोंथांमोननो फोरमायना होनो सानदों। মই আজি আপোনালোকক মই জনাম যে এইখন কিতাপ মাই কান্ট্রি মাই লাইফ এইখন কিতাপত আমাৰ এজন নেতা তেখেতৰ নাম ইয়াত আছে আৰু তেখেতৰ বিষয়ে কি লিখিছে এইটো মই আপোনালোকক আজি জনাম। তো মই दिनै नोंथांमोनखौ आं फोरमायनो सानदों नैबे बिजाबा जाहैबाय नैबाव लिरदों हाउ पीस वाज इफेक्टेड उइथ बड' टाइगार। नोंथांमोना बड' टाइगार होननायाव मिथिखाबाय আপোনালোকে গম পাইছে বড' টাইগাৰ কোৱালৈকে আপোনালোকে গম পাইছে যে এই কিতাপত লিখিছে যে এল কে আডবাণী সাৰে যে হাউ পীচ वाज এফেক্টেড উইথ বড' টাইগাৰ সকলৰ লগত কেনেকৈ আলোচনা হৈছিল আৰু কেনেকৈ বিলটিৰ লগত কেনেকৈ আলোচনা হৈছে আৰু কেনেকৈ বিটিএডি গঠন কৰা হ'ল ইয়াৰ বিষয়ে ইয়াত আলোচনা কৰিছে যে आं नोंथांमोननो फोरमायनानै जोबोद गोजोननाय मोनदों जे बड' टाइगार्सफोरजों बोरै सावरायनाया जादों आरो आसाम सरकार आरो भारत सरकारा बोरै इनिशिएटिभ लादोंमोन बे खोथाखौ बाव फोरमायनानै गालांदों आरो बाव फोरमायलांदों माननीय गेदेर एल के आडबाणी सारा जेलानाखि भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव दावहा जादोंमोन बै समनि जोंनि बिएलटिनि दैदेनगिरि बिएलटिनि चेयारमेन माननीय गेदेर हाग्रामा बसुमतारी होननानै बे बिजाबाव लिरदों। हाग्रामा बसुमतारी हयथ' बिथाङा बिएलटिआव थानाय समाव बसुमतारी टाइटेल लादोंमोन खोमा जे बिथाङा बाव लिरदों भारत आरो पाकिस्ताना जेला जुद्ध जायोमोन अब्ला जोंनि दैदेनगिरि माननीय गेदेर हाग्रामा महिलारी सारा भारत सरकारनि जानानै पाकिस्तानजों भारत सरकारखौ सहाय खालामनाय भारत देशखौ सहाय खालामनाय बे बाथ्राखौ जेला बुंदों फोरमायदों अब्ला भारतनि गोबां दैदेनगिरि बिथांमोननि गोसोखौ जै खालामनो हादों होननानै बे बिजाबाव लिरनानै गालांदों। এই কিতাপত লিখা হৈছে যে যেতিয়া ভাৰত আৰু পাকিস্তানৰ মাজত যেতিয়া যুদ্ধ হৈছিল এই সময়ত বিএলটিৰ চেয়াৰমেন সন্মানীয় হাগ্ৰামা মহিলাৰী সাৰে ভাৰত দেশ হৈ পাকিস্তান লগত যুদ্ধ লাগিল বা ভাৰত দেশক সাপোৰ্ট কৰিছিল। ভাৰত দেশ হৈ তেখেতে ভাৰত দেশক সাপোৰ্ট কৰি তেখেতে বহুত কথা কৈছিল। এই কথাবোৰ সন্মানীয় এই সময়ত প্ৰাইম মিনিষ্টাৰ অটল বিহাৰী বাজপেয়ী আৰু ডেপুটি প্ৰাইম মিনিষ্টাৰ এল কে আডবাণী তেওঁলোকৰ মনটো জয় কৰিব পাৰিছে বুলি তেওঁলোকে এই কিতাপত প্ৰকাশ কৰিছে। आरो बाव लिरदों जे जोंनो आमार केनेकै सिक्स सिडिउल दिया हल जोंनो बोरै सिक्स सिडिउल होनाय जाखो आरो जोंनि बर' रावखौ बोरै 8 सिडिउलाव रिकगनाइज होखो। 8 सिडिउलाव जोंनि भारत देशआव बिराद लैंग्वेज दं, बिराद भाषा दङ, नाथाय सबनि भाषायाबो 8 सिडिउलाव रिकगनाइज मोनाखै। नर्थ ईस्टनिफ्राय फ्राय मोनथामल' भाषाया रिकगनाइज दङ, मनुफ्री, आसामिस आरो बड'। दा जोंनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा जे बोरै बर'नि रावखौ 8 सिडिउलाव सोखो,
आरो बोरै जोंनो सिक्सिडेल होखो बे बाथ्राखौ बाव लिरनानै गालांदों मानाव गेदेर एल.के. आडबाणी सारा आरो बाव लिरबावदों बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुंखौ बाव लिरनानै गालांदों तो आमार কাৰণে বিৰাট গৌৰৱৰ কথা যে হৰাই চিৰ জীৱনৰ কাৰণে মাই কান্ট্ৰি মাই লাইফ সন্মানীয় এল.के. আডবাণী সাৰৰ বায়োগ্ৰাফি কিতাপত আমাৰ একজন নেতা হাগ্ৰামা মহিলাৰী সাৰৰ বিষয় আৰু কেনেকৈ আমাক বিটিসি দিলে কেনেকৈ আমি বিটিসি পালো আৰু কেনেকৈ ইয়াত শান্তি আহিল আৰু কেনেকৈ ইয়াত ডেভেলপমেন্ট মানে কেনেকৈ তেওঁলোকে আমাক কনস্টিটিউশনালি এমেন্ডমেন্ট আমাক 6 শিডিউল দিলে এই কথাবোৰ ইয়াত লিখি থৈ গৈছে আমাৰ কাৰণে খুব গৌৰৱৰ কথা আৰু মই ভাবো বিটিসি অঞ্চলৰ উपेन्द्रनाथ ब्रह्म फादार अफ बड'জ আৰু সন্মানীয় হাগ্ৰামা মহিলাৰী ছাৰ তেখেতলোকৰ দুইজনৰ নামহে হয়তো ইয়াত মাই কান্ট্ৰি মাই লাইফত মেনশন ইয়াত আছে তো আমাৰ কাৰণে খুব গৌৰৱৰ কথা অসমৰো আছে বিভিন্ন অসমৰ নেতাসকলৰ নাম এই কিতাপত আছে যে जोंनि थाखाय बिराद गोग्गानाय बाथ्राया जाहैबाय जोंनि बिटिसि ओनसोलनिफ्राय बे बिजाबाव मानाव गेदेर हाग्रामा महिलारी सार आरो बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांमोननि मुङा बे गेदेमा मानगोनां एल.के. आडबाणी सार फर्मार डिपुटि प्राइम मिनिस्टार अफ इन्डिया बिथांनि गावनि लेखा अट'बायोग्राफि बिजाब आरो गावनो लिरनाय बे बिजाबाव जोंनि दैदेनगिरिफोरनि मुङा थानाय आरो जोंनि दैदेनगिरिफोरनि सोमोन्दै लिरनानै गालांनाया जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव बाथ्रा आरो चिर जीवननि थाखाय जोंनि दैदेनगिरिफोरनि नामा मुङाबाव थालांबाय बे जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव बाथ्रा आरो बे जाफुंनो हादों मानाव गेदेर हाग्रामा महिलारी सारनि थाखायसो बिथांनि दैदेनगिरिनि थाखायसो जानो हादों ओंखायनो आं खावलायनो सानो जाय फरायसा बिथांमोना बिजाब फरायनो मोजां मोनो बे माय कान्ट्रि माय लाइफ बे बिजाबखौ बायनानै फराय जोबोद नलेज मोनगोन जोंनि नर्थ इस्टनि सोमोन्दै बा जोंनि बिटिसिनि सोमोन्दै যিসকলে ছাত্ৰ ছাত্ৰী যিসকলে কিতাপ পঢ়ি ভাল পায় মোৰ চেৰৰ পৰা অনুৰোধ যে মাই কান্ট্ৰি মাই লাইফ বায়োগ্ৰাফিক কিতাপ এল.के. আডবাণী ছাৰৰ আৰু তেওঁ লিখিছে এই কিতাপখন কিনি পঢ়ক বহুত ইণ্ডিয়ান পলিটিক্সৰ ওপৰত আপোনালোকে জ্ঞান পাব আৰু নৰ্থ ইষ্টৰ বিষয়ে বহুত ইয়াত চৰ্চা কৰিছে তো মোৰ এইটোৱে অনুৰোধ जोबथारनायाव गासिबो फरायसा बिथांमोनखौ जाय बिजाब फरायना मोजां मोनो नोंथांमोनखौ बे बिजाब माय कान्ट्रि माय लाइफ बे बिजाबखौ फरायनो थाखाय आं साफ्रोमबो खावलायनाय थाबाय थेंक इउ गोजोन्थों